Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो बरायलायबाय। दा जों थांगासिनो दुब्लियाव आइजों जों थांगासिनो आरोना। ओमफ्राय नैथिं जाहैबाय खोथियाया जाजोब्बाय गासिनो खोथिया। बेलेगनि खोथियाफ्रा ओइथिंबो दङ। ओमफ्राय दा न'आव नायनो थांदों आरो खोथिया जों गाइस। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। Hey guys, ay madaw iya. Hey guys, madaw iya. दुब्लियाव आरो खोथिया दाख्लै फोदोंमोन माबायदि जादों बेखौ नायनो नागिरदों आरोना गाइस। ओमफ्राय बिथिंबो आलि खोगासिनो मानसिफोरा नै आलि खोनाया जाहांबायनोखा बस्था लगायलायदो लोमजादोसो गाइस इयो लोमजादो नै नोंनावलाय सोना लोमजानाय मानसिया बोरै खारबोदो दुब्लियाव माइया एसे खिरखा होदो गासैयाव खिरखा दाउफोरा गिना खारो होननानै खिरखा होदो जाहाथे ओइ खिरावसो जानाया दुब्लियाव ओमफ्राय खोथिया जौगोना जौवाखै बेखौ नायनो थांनो नागिरदों ओइथिं माइलि गोदान लाफांबाय गोदान सारनानै जानाया जौहांबाय दां नायलांबाय थादो गाइस दिनैनि भिडिअआ बाहाय ससेल' जागोन इमान गोलाव जानाय नङा बेखिनिखौनो नोंथांमोना नायनानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय दै गोजा गाइस इयावनो आरोना दुब्लिया जोंहानिया ओमफ्राय नै इयाव दाख्लै जिसिपिजों एसे जावग्रोलाना होदोंमोन गोथौ जाबाय ओमफ्राय नैफोरो गोजौ गोजाखा नालाय ओमफ्राय नै इथिं दैया ओरै बोहैलाङोलै माने जोंना नैनिफ्राय जाहैबाय नालाय नै गेजेराव ओरै बोहैलाङो दैया गोथौ दै गैखाया गासैयाव ओमफ्राय ओरै गोजाखा अबस्थाया मोजां जायाखै बारा गोबाव जायाखैना गायनाया गाइस ओंखायनो इदि जादों मायाव थाङालै इयाव ओइयाव हाखराव ना हाबना थाजोब्बाय दां ओइ पानि दाद्रानिया हाग्रायाव नि हाखराव ओइ इमान दंफां खाथियाव थानायाव थांगोन नोङो होमबालाय मानोथो बेमारि सोरनिबा लोमजादों हस्टेलनिफ्राय लाना फैदो दाख्लैसो न'आ इखिनियाव नैया पुरा इनिफ्राय फैयै नैयाव फैबाय बेफोराव हालेवनोनो हादिया बेफोरो बिराद बेयाव नै ना बिराद फैदो इयाव आंनिबा ना मोनो गाइसनियाव बिराद ना मोनो बारा गोलाव जानाय नङा गाइस दिनैनि ब्लगा मानोना आङो दुब्लियाव फैनानै न'आव थांनायावलाय ससे बानायगोन दुब्लियावनो फैजोबगोन आं दिनै ब्लग माने स्टार्टिंआलाय दुब्लियावनो खालामदोंमोन ओमफ्राय इन्डिंखौबो दुब्लियावनो बानायनोसै है इमान भिडिअ गोलाव लाबाय थालालै मा बानायनो रोंलायलाङा बुंनोबो गाइस मोसौआ मानै वेटनो बैयावबो हालेवनो हादिया इयाव दै लोमजोबो पुरा बुरजा जाजोबो दैया हालेवदो खनसे सैसे हालेवना दोनबाय ओमफ्राय डाबल हालेवाखै आरोना माने दैयानो इमान बुरजा जाखायो लास्टना ओइया सुइस गेट दैया मिक्स जानानै जेमान हालेवबाबो दैयानो जानजिसे गाहाम जाना होयो गाइस ओंखायनो हालेवनोनो गाइस नै लोमदोनानै ओरै लोमजोबो आरो गाइस नैबे दा दै रानदों नालाय दै राननायखाय खम नुदो ओमफ्राय साननैसो थानानै दैया जि लोमोना पुरा जानजिसे जाखायो आरो इयाव दैया नै दाबो दै दङना ओइथिं बोहैबोनाया इयाव नायबाथाय मोनथिनानै मोनखायो आरोना पुरा नैबे जानजिसे जाखायोबा दैया नै हालेवनोनो हादिया इखौथ' दाख्लै सैसे हालेवना दोन्दोंमोन दाथ' हालेवनो हाफिननाय नंला इयाव भर्ति जायोना दैयाव बोहैलांबाथाय आंथुसे जाखादो इयावनो नै इथिं दैया बहुद बुरजा फैदों ओमफ्राय इथिंसो खम जादों दैया इथिंसो नांगौमोन दै पाइपआव इथिंथ' सिन्था गैया र' दैनि बेयाव जानजिसे गाहाम जायो गाइस बांद्राय अखाबाथाय दै बुरजा जाबाथाय ओमफ्राय गाइस स' नै जोङो दा न'आव थांफिनसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन स' बाय गाइस लोगो मोनफिनगोन गोदान नेक्स्ट भिडिअआव बाय
फ्लावर बन गया। श्रावणी टडडडडा, त्रिश्रवी टडडडडा, युन्द्रवी निम्दा अस्त्रपुष्ट।